खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामाव 5.3 मेगनिट्युडनि बांग्रिं मावनायनि अखानायै नेपालाव मैया सानसेयावनो खेबब्रै बांग्रिं मावदों जायजों न' बां बायदों आरो साजिनि गोबां सुबुंफोराबो जोखोम जानो गोनां जादों रिपर्टनि बायदिब्ला सोनाब नेपालनि बाझां जिल्लायाव बांग्रिं मावनायनि बांसिन गोहोमा गोग्लैदों गिबियाव मैया बेलासे 2 रिंगा 40 बाजियाव 5.3 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदोंमोन बेनि उनाव फिन आरोबाव 3 रिंगा 06 बाजियाव 6.3 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदों बेनि उनावबो आरो खेबनै बांग्रिं मावबावदों जायजों नेपालाव न' बांफोरा बायदों आरो साजिनि गोबां सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियावबो थिसननो गोनां जादों नेपालाव बांग्रिं मावनाया भारतनि दिल्ली गुरगांव नयडा उत्तराखन्ड आरो उत्तर प्रदेशफोरावबो गोहोम गोग्लैफैदों सावरायनो गोनांदि नेपाल हादोराव गेदेर बांग्रिं मावनाय जाथाया फ्राय जाफ्लेबाय थायो थांनाय 2015 मायथाइयावबो 7.8 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदोंमोन जायजों 9,000सो सुबुंफोरा थैनो गोनां जादोंमोन आरो 22,000सो सुबुंफोरानो जोखोम जानो गोनां जादोंमोन बेनि अनगायैबो 8 लाख स्कुल कलेज मावख' न' बां बायदिफोरा थेर-बेथेर जानो गोनां जादोंमोन गहपुरनि जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव बिटिआरनि सिमा बारायनायनि रंजानाय हाबाफारि खुंदों जेराव आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका बिटिसिनि गाहाय प्रमद बर' इएम रन्जित बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लादों जेराव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदोंदि बड'फा आरो गासै दैदेनगिरिफोरनि सिमाङा मोगथां महर मोनबाय जोंनि दैदेनगिरिफोरनि थांखिया संकसनिफ्राय सदियासिममोन नाथाय दिनै गहपुरसिम आरो सिमलगुरिनि माखासे बाहागोआ बिटिआरआव सोसनजाबाय बियो जारिमिनारि देरहासारनाय जोंनि गासै माहारियारि आरो मुंख्लंफोरनि देरहासारनाय होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा थालांनाय गामिफोरखौ बिटिआरआव सोनो थाखायबो गोबां खामानि मावनो नांगोन एबसु एनडिएफबि आरो गासै आफादफोरा ज' जानानै खामानि मावलांगोन होननानैबो बुंथियो बिथाङा गहपुराव मुंख्लंफोरनि बेसेनखौ अराय गोजोर खालामनो थाखाय 1 कौटि रांनि अडिट'रियाम लुनाय जागोन बेनि अनगायैबो गहपुर ओनसोल सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' सुबुंफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिटिआरनि इएम आरो एमसिएलएफोरा रायजो राजाफोरजों मोगा-मोगि बुजिलायगोन आरो जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय खामानि मावगोन होननानैबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा जायनाखि बिश्वनाथ जिल्लानि गं 41 गामिफोरखौ बिटिआरआव सोनो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय फोसावबाय नाथाय दासिमबो बिथांमोनहा बिटिआर लिरनो हानाय जायाखै बेनि सायाव प्रमद बर'आ बुंथियोदि जायनाखि बियो आसाम सोरखारनिफ्राय जादों बेनिखायनो आसाम सोरखारनिफ्राय नटिफिकेसन ओंखारोब्लानो बिथांमोनहा बिटिआर लिरनो हानाय जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ थांनाय समफोराव साख्रि बाख्रिनि आनजादनिफ्राय लानानै मेट्रिक आनजाद हायार सेकेन्डारि आनजाद बायदिनि सोंनाय बिलाइया लिक जाबोनायखौ जों खोनानो मोनबोदों गुबैयै थांनाय मेट्रिक आनजादाव थाद'नाय गैयै सोंनाय बिलाइफोरा लिक जादोंमोन बेखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा दानिफ्रायनो गोख्रों जादों आरो बे खेबाव बेफोरबायदि आयेन बेरेखा खामानिजों सोमोन्दो थायोब्ला गोख्रों साजा होनो थाखाय आयेन दादों आसाम सोरखारा साजाया 3 बोसोर जेल नङाबा 10 बोसोर जेलनि साजाबो जानो हागौ बेनि सायाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायथिदोंदि आसाम सोरखारजों खुंजानाय आनजादफोर जेरै एपिएससिजों खुंजानाय जायखिजाया आनजाद गुवाहाटी हाइकर्टजों खुंजानाय आनजाद स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन आसाम सोरखारनि जायखिजाया अथ'रिटि एजेन्सि बा रिक्रुटमेन्ट कमिटि बेफोरजों खुंजानाय आनजाद स्टेट फान्डेड इउनिभार्सिटि सेबा सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिल स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्ड टेट मेडिकेल एन्ड हेल्थ रिक्रुटमेन्ट बर्ड आसाम इन्जिनियारिं सार्भिस रिक्रुटमेन्ट बर्ड आसाम कलेज सार्भिस रिक्रुटमेन्ट बर्ड ससाइटि कर्परेसन लकेल बडि आरो पिएसइउ आसाम सोरखारनि बेफोर फसंथानफोरनि गेजेरजों खुंजानाय आनजादफोराव बेले-बेजे खालामोब्ला बेनि थाखाय आलदायै आयेन बानायदों आसाम सोरखारा आयेनफोरा जाहैबाय आनजादाव लिरनानै नङाबा प्रिन्ट खालामनानै नङाबा कपि खालामनानै आयेन बेरेखायै मदद होयोब्ला आनजाद लिरगिरिया 3 बोसोरसिम साजा नङाबा 1 लाख रां जुरिमाना होनांगोन बेनि अनगायैबो बिजाथिनि सोलायै सोरबा आनजादाव जिरायोबा नङाबा सोंनाय बिलाइखौ लिक खालामोबा बा सोंनाय बिलाइखौ बायोबा नङाबा फानोबा नङाबा प्रिन्ट खालामनानै बा लिरनानै बिजाथिखौ आनजाद लिरनायाव मदद होयोबा नङाबा गुबुन आनजाद मिरुआव आनजादखौ खुङोबा आनजाद होगिरिया जोबथेसालियाव थांनायजों लोगोसे जायफोर सुबुंफोरा
मदद होदों जुदिअ बिथाङा मेनेजमेन्टनि सोद्रोमायानो जाथों मानो 5 निफ्राय 10 बोसोर जेलनि साजाजों लोगोसे 10 लाखनिफ्राय 10 कौटि रांसिम जुरिमाना होनो नांगोन आरो बे जुरिमानाखौ होनो हायाब्ला आरोबाव जेलनि साजाखौ 2 बोसोर लानो नांगोन। बेफोरखौ मिथिहोदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। अंगनबादि वार्कार आरो हेल्पारफोरा दानबान्था बांहोनांगौनि दाबिजों दाब दाब जायगायाव खुद्रिदों। अदालगुरियावबो अंगनबादि मावथि आरो हेल्पारफोरा बिटिआर सोरखारनि हेंथायै मैया खुद्रिनाय हाबाफारि लादों। प्रमद बर'आ गादि मोननायनि सिगां गोदै गोदै बुंदोंमोन बिपिएफ सोरखार थानाय समाव बिपिएफआ अंगनबादिफोरखौ ब्रिटेनिया बिस्कुटजों थगायदों होननानै बुंथिदोंमोन। नाथाय प्रमद बर'आ दिनै सोरखाराव फैनानै मा होखो होनानै खुद्रिदों आरो 6,000 रांजों नखर सालायनो हाया होननानै बुंथिदों बिथांमोनहा। फोरमायथिबावदों दि अंगनबादि मावथि आरो हेल्पारफोरा गाव गावनि देहाखौ गारनानै नखरखौ गारनानै गामि गामि गथ' जोथोन लानाय, गोरबोआव गोनां आइजोफोरखौ जोथोन लानाय, अरुणोदय, पशन टेकार, पिएमएवाइ आरो सोरखारि गुबुन गुबुन बिथांखिफोराव खामानि मावबोदों। नाथाय दान बान्थाया 6,000 रांल'। बेजों नखर सालायलांनो हाया, गांसे दख'ना, गांसे शार्ट, फास्रा बायनो हाया। गासै मुवा बेसादनि बेसेना खम जायोब्लासो बे रांजों नखरखौ सालायलांनो हागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनिखायनो दान बान्था बारायनानै होनो थाखाय दाबि दैखाङो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावो दि प्रमद बर'आ सिगांनि समफोराव मेल मिटिंफोराव अंगनबादिनि खोथा बुंबोदोंमोन। नाथाय अंगनबादिफोरा सिगांनि बिपिएफनि समावबो जेबो मोननो हायाखै आरो दानि सोरखारनि समावबो जेबो मोननो हायाखै होननानै खुद्रिदों बिथांमोनहा। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि आरो बरसला बियाबावबो अंगनबादि कर्मी आरो हेल्पारफोरनि धर्ना। दानबान्था बांहोआबा भट होनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानै हुमखि होदों बिथांमोनहा। सोरखारा जेरैबायदि खामानि होदों बेबायदि रां होआखै होननानै खुद्रिदों बिथांमोनहा। जेब्लासिम मुजुरि होआ अब्लासिम 11,000 रां होनो दाबि खालामदों बिथांमोनहा। गंसे नखराव 5 साद' सोद्रोमा थायो, नाथाय अंगनबादि मावथि आरो हेल्पारफोरनो सोरखारा 10 दानबान्था होयो। बेजों नखरखौ सालायलांनो हाया होननानै फोरमायथि बिथांमोनहा। फारसेथिं अंगनबादिफोरा गोबां खामानि मावबोदों, कभिड-19नि समावबो सिगाङाव थानानै खामानि मावदों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो आजिरा मोननाय अंगनबादिनि मावथिफोरनो जाहाथे पेन्सन होयो आरो अक्ट'बर दाननिफ्रायनो जाहाथे पेन्सनखौ होयो बेनि थाखायबो दाबि खालामदों। मानोना गोबाङानो बिसिनायाव गोग्लैनानै दङ आरो पेन्सन मोनगोननि मिजिं थिनानै दं होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सोरखारनि समाव सोलोंथाइ बिफानाव गोख्रों नोजोर लाखिनायजों लोगोसे फोरोंगिरिफोरनि सायावबो मोनफानि उनाव मोनफा खामानि जाबसिनबोदों। जायनि जाहोनाव सासे गाहाय फोरोंगिरिया गोसो बायग्लिनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जाबाय। बे दुखुनांथाव जाथाया जोंनि बिटिआरआवनो जादों। अदालगुरि जिल्लानि भेरगावनि खैराबारि सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय डिमाकुसिनि दिव्यज्योति गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि दुर्गा सापाक बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 5 दाननिफ्राय गाहाय फोरोंगिरिनि बिबानखौ रुजुनदोंमोन दुर्गा सापाक बिथाङा। नाथाय बिथाङा एन्ड्रइड फन बाहायनायाव जेंना मोनदोंमोन। बेनि अनगायैबो गाहाय फोरोंगिरिनि बिबान रुजुननो हानाय नङाखौ हमदांनो हादोंमोन। जायनि थाखाय गाहाय फोरोंगिरिनि बिबाननिफ्राय गोजानाव दोननो थाखायबो सोलोंथाइ बिफाननिसिम लाइजाम हरदोंमोन बिथाङा। नाथाय बिथांनि लाइजाम लिरनाया जेबो फिथाइ थायाखैमोन। जायनि जाहोनाव जेबो राहा गैयैलाय गोसो बायग्लिनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों गाहाय फोरोंगिरिया। जायनोखि बिथाङा एनपिएसआव गोग्लैदों, बेनिखायनो जेबो पेन्सन गैयै लेखायै 20 लाख रांनि अनसुंथाइ होनो थाखाय सोरखारनिसिम खावलायदों। मानोना बिथांनिया सासे एमए फरायफुबाय थानाय फिसाजो आरो सासे 9 थाखोआव फरायफुबाय थानाय फिसाज्ला दं। गाहाय फोरोंगिरि बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जानाय जाथायखौ लानानै नखरनिजों लोगोसे बाय बाहागि, ओनसोलनि रायजो राजाफोर आरो बिथांजों मावफानाय फोरोंगिरिफ्रा दुखु मोननाय फोरमायथिदों। सोरबा फोरोंगिरिया जुदि गाहाय फोरोंगिरिनि बिबानखौ रुजुननो हानाय रोंगौथि गैयाबा, अदेबानि गोहो गैयाबा, जाहाथे जर खालामनानै बिथांनो गाहाय फोरोंगिरिनि बिबान होआ, बेनि थाखाय सोरखारनिसिम खावलायहरदों बिथांमोनहा। खाथियाव फैबाय आइ बिमा दुर्गा फुजा। दुर्गा फुजाखौ लानानै गुवाहाटी पुलिसा एसअपि फोसावबाय। जाहाथे गोजोनै दुर्गा फुजाखौ खुंलांनो हायो बेनि थाखाय गुवाहाटी पुलिसा एसअपि फोसावबाय। गुवाहाटी पुलिसा फोसावनाय एसअपिनि बायदिब्ला फुजानि मुङाव फुजा कमिटिफोरा रावनिफ्रायबो जर खालामनानै रां बिनो मोननाय नङा। पेन्डेलनि मुङाव लामा सामाखौ बन्द' खालामनो मोननाय नङा। हारिमुनि मुङाव मोनानि 10 रिंगानिफ्राय जाहाथे गोबां सोदोब होनानै दामनाय देनाय खालामा। जुदि बेनि सायाव सोरबाफोर
अजद होयोब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों। जाहाथे फुजा फालिनायनि समाव दुंहाव थासारि जाया बेनि सायाव फुजा खुंफुं आफादा सांग्रां जानो नांगोन। बेनि अनगायैबो बिसर्जननि समावबो फेग्रा मुवा लोंनानै जाहाथे दुंहाव थासारि जाया बेनि सायावबो फुजा खुंफुं आफादा नोजोर लाखिनो नांगोन। बेनि थाखाय फुजा खुंफुं आफादनिसिम खावलायहरदों जाहाथे गुवाहाटीयाव गोजोनै आरो गाहामै दुर्गा फुजाखौ खुंनो हायो होननानै बुंथिदों गुवाहाटी पुलिसनिफ्राय। चाइनायाव जानाय एशियान गेम्स 2023आव भारतआ गासै मोन 70 मेडेल देरहासारनो हानाय फारिफोरनि मादाव ब्रैथि फारियाव जायगा मोननो हाबाय। गिबियाव दङ चाइना गासै मोन 295, बेनि मादाव मोन 160 सनानि मेडेल, मोन 89 सिलभार मेडेल आरो मोन 46 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ जापान गासै 129 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव मोन 33 सनानि मेडेल, मोन 46 सिलभार मेडेल आरो मोन 50 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ साउथ करिया गासै मोन 138 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव मोन 32 सनानि मेडेल, मोन 42 सिलभार मेडेल आरो मोन 64 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ भारत गासै मोन 70 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव मोन 15 सनानि मेडेल, मोन 26 सिलभार मेडेल आरो मोन 29 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ उजबेकिस्तान गासै मोन 50 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव मोन 14 सनानि मेडेल, मोन 15 सिलभार मेडेल आरो मोन 21 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ चाइनिज टैपी गासै मोन 40 मेडेल देरहासारनो हाबाय। मोन 12 सनानि मेडेल, मोन 10 सिलभार मेडेल आरो मोन 18 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ थाइलेण्ड गासै मोन 40 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव मोन 10 सनानि मेडेल, मोन 11 सिलभार मेडेल आरो मोन 19 ब्रन्ज मेडेल। बेबायदिनो माखासे। चिरां जिल्ला बिजनी ओनसोलनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। मटरसाइकेल बा स्कुटि बायनो मिजिंथिनाय बिथांमोननि थाखाय फुजानि स्पेशल अफार फोसावदों। मेगालन मेला खुंनो आखायाव लादों बागुरुम्बा टिभिएस श'रुमा। नोंथाङा मटरसाइकेल बा स्कुटि बायोबा खम रां होग्रोनानैनो मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट, जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटियाव फुल टेंकि थावजों लोगोसे गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन। आरोबाव मोनसे खोथाखौ नोंथांनो मिथिहोनाया गाहाम, नोंथाङा जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ बागुरुम्बा टिभिएस श'रुमावबो सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। अब्ला नोंथाङा बांद्राय सानबाय थानो नांला, गोख्रैनो बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस श'रुमनिफ्राय गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'सिम लानानै फैनो हागोन। नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 7000132259 नङाबा 8638131734 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।